माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना अरां रौता हायुङारि राजालामा आरो इउटि रडनिफ्राय फिन खेबसेबाव आयेन बेरेखा बाला आरो अन्थाइफोरजों बुंफबनाय गंनै डाम्पारखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना फिन गंनै बाला आरो अन्थाइजों बुंफबनाय डाम्पारफोरखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअ मुस्ताफा आली आहमेदनि बिथोनाव माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि आइसि रेन्जार मिन्टु बर'जों लोगोसे हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लानि अरां रौता माहारियारि राजालामा आरो रौता उदालगुरिनि इउटि रडआव सालान गैयै डाम्पारखौ नागिरनानै संदाननाय हाबाफारि लायो। हाग्रा मावफारियाफोरनि अपारेशननि समाव रौता इउटि रडनिफ्राय आरो अरां रौता हायुङारि राजालामानि हाटखलानिफ्राय AS27C5702 आरो गंसेया AS27C7960 नम्बरनि गंनै सालान गैयै डाम्पारखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हायो। हमजानाय गंनै डाम्पारखौ उनाव हाग्रा मावथिफोरनि मोनसे हानजाया माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोदों। हाग्रा मावख'गिरिफोरा बुंदों दि बे गंनै डाम्पाराव फ्राय 25 सेन्टिमिटारसो बाला आरो अन्थाइफोर दं। आथिखालाव सालान गैयै बाला आरो अन्थाइजों बुंफबनाय गंनै सिखावै लाबोनाय डाम्पारखौ माजबादनि हाग्रा बिफाननि मावख'आव दोननाय जादों।